खुलुमबाय सानदुं गोसायाव दोखो थाबायबाय जोङो बिदन मावहोजोबबाय दङ जि सानदुंलै इसर फैनायाव जोङो बासजों फैदोंमोन ओमफ्राय दा थाबायनानै थांगासिनो लांनो फैगासिनो बाइकखौ लोगो मोनबा थांसै आंनि साथाया नोंखौ थेखादो दे माइनाव दे नुदो नोंखौ नाहर मा नांगौ हेलौ हाय थाबायदां सनाफोर थाबायदो जोंनि यूट्यूबनि सनाफोर लेकिन यार यहाँ में पिघल गया स्टेनाव सोरबा माबा आवाज फैयो जादों ओंखायनो स्टेनाव सोआलासिनो लालाय MSB नो गोलोमस्रावजोब्बाय आयौ थैखांगोन आं हरनांगोन दे नोङो सोरजों फन रायलायबाय थादो दा माबा गुमै ओइ बिदि फन रायलायनो होनाङा जाम्बि मा बुंनो सान्दुं गोसायाव धमा सकनिफ्राय थाबाय जोङो दा हनुमान मन्दिर मोनफैलाय लांबाय दाबो मोनफैला लांफैग्रायाबो नेनानै जथ'नोसै दसे दलङाव जगोन ना माइनाव दलङाव जगोन ना फन हरबाबो हमाखै बा लांफैग्रायाबो दा मा जागोन मिथिला आयौ जों दायो हनुमान मन्दिर सफैमारबाय दिनै शनिबारावनो मानो बन्द'थाय माइनाव शनिबारावनो मानो बन्द'थाय दिनै माइनाव माइनाव दिनै शनिबाराव मानो बन्द'थाय मन्दिरा लोगोफोर जों दा बेग थांसै आरोना बेगखौ दोनदो मोनफैमारबाय जों बागानपारा जोंनि स्कुटिया सान्दुं नांजोबना थाबाय आङो सिलिखाखौ लांफानाय बायदिसो मोन्दोंमोन नोंसानियाव लादोंमोन आं फैनो जानो होनना ओमफ्राय बास्केटआवसो थालांदों जोंनि स्कुटिया नै आगै जादर गैया गोजा जाजोब्बाय सान्दुंआव मालायनिया स्कुटिया साबिया सिगाङाव थायो जोंनिया खिथुआवसो थायो